12 आव फिजिक्स केमिस्ट्री मैथ्स बे मोनथाम कम्बिनेशन PCMB कम्बिनेशन दङ आरो JEE क्वालिफाई खालामो बा JEE होयो बा इंजिनियरिंनि जे एंट्रेंस जायो कलेजनि बेखौ होयो बे नो डाउट फायर इंजिनियरिंग ब्रांचखौ लानो हायो आरो दा बेयाव बिराद खम मानसिफोर थांनानै दङ जोंनि आसामनिफ्राय बा नर्थ ईस्टनिफ्राय सो बियो मोनसे मोजां ग्राउन्ड डिस्कवर खालामनो थाखाय आरो जोंनि नर्थ ईस्ट बा आसाम बा बर' जोंनि जे कमिउनिटि दङ बेयाव बांसिन आरो फायर इंजिनियार्स क्वालिफाई खालामनानै लाबोनो थाखाय खारन बेबो मोनसे जोंनि माने रोंथि जोंनि कमिउनिटिनि थाखाय समाजारि बिजों आरो खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुनो मोनबाय थादों बे फायर सेफ्टिनि बेलायावहाय शिबांगि सनवाला आसामनि गिबिसिन होननानै नाथाय नोंथाङा 2003 मायथाइयावनो पास आउट जानाय दा बे बेलायावहाय मा फोरमायगोन फर्स्ट अफ अल तो आङो शिबांगिखौबो कंग्रेचुलेशन्स हरनो नागिरो भेरि माच कंग्रेचुलेशन्स किन्तु आंना बेनो होननाया कि आङो बे सेम डिग्री बियो खालामदों फायर इंजिनियरिंग आरो आं खालामदों फायर टेक्नोलॉजी एंड सेफ्टी इंजिनियरिंग बाट वी बोथ आर फायर इंजिनियर्स आरो जोङो बे डिग्रीखौ जोङो मोननै दस्रा इन्स्टिट्यूटनिफ्राय लादों आरो बियो लादों NFSC नागपुरनिफ्राय ओमफ्राय आङो लादों इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग एंड साइंस मध्य प्रदेशनिफ्राय NFSC नागपुरा जाबाय महाराष्ट्रआव फार्स्ट जुदि बेखौ होनो कि बे NFSC नागपुरनिफ्राय प्रथम फायर इंजिनियर होननानै ओंखारनाय आसामनिफ्राय फिमेल्सनि आन्डाराव फर्स्ट फिमेल फायर इंजिनियर बिलंगिंग फ्रम आसाम क्वालिफाइंग फ्रम NFSC नागपुर जुदि बे कमप्लीट स्टेटमेन्टखौ होयो होमबा बियो भेरि माच राइट नो डाउट बाट किन्तु बेखौ जुदि आसामनि फार्स्ट फिमेल फायर इंजिनियर होनोबा बियो आं होनो बेखौ रं खारन आं 2023 आवनो ग्रेजुवेट जादोंमोन आरो आङो दा एज फायर इंजिनियर प्रेक्टिस खालामनाया 2 बोसोर जाबाय आङो अइल इन्डिया लिमिटेडआव एज सिनियर फायर इंजिनियर आरो आंना स्टेटुटरि पोस्टबो दङ आं अइल इन्डिया लिमिटेडआव 2 बोसोरनिफ्राय खामानि मावगासिनो एज सिनियर फायर इंजिनियर बेहाय माने बे सोलोंथाइखौ लानो थाखाय सोरनिफ्राय इन्सपिरेसन मोनदों एक्चुअली आंबो आवगोलाव मिथियामोन कि इन्जिनियरिंग अम्ब्रेलानि आन्डाराव फायर इंजिनियरबो माबा मोनसे स्टाडि थायो होननानै जों जेनेरेलि फायर फाइटार्सफोरखौल' खोनायो कि फायर फाइटार्स फैयो अर खोमोरनो थाखाय बाट बिसिनि गोजौआव जे सासे फायर इंजिनियर एभ्रि टाइम मोनसे इमारजेन्सियाव फैयो होननानै बेखौ आङो उनावसो मिन्थिनो थांदों एक्चुअली आंनि बाबायाबो माने फायर फाइटार सासे आरो बेयो प्रेक्टिसावबो दङ आङो आंनि बाबानिफ्रायनो उनाव बेखौ माने मिन्थिनो थांदों कि फायर इंजिनियरिं माबा मोनसे स्टाडि थायो होननानै आरो आं आंनि बाबानिफ्रायनो इन्सपायार्ड जानानै बे माने सोलोंथाइखौ लानो थांदों जोंनि माखासे लाइमोनफोरा माखासे रोंगौसार लाइमोनफोरा बेबायदि इनफरमेसन गैयियावहाय आन्दायना थालाङो दा बैबायदि लाइमोनफोरनि थाखाय मा खावलायहरनो सानगोन मा बोसोन हरनो सानगोन आङो बेखौनो खावलायनो सानदों कि इन केस सोरबा जुदि बे ब्रान्चखौ लानो नाजायो आरो बिसोरना 12 आव फिजिक्स केमिस्ट्री मैथ्स बे मोनथाम कम्बिनेशन PCMB कम्बिनेशन दङ आरो JEE क्वालिफाई खालामो बा JEE होयो बा इंजिनियरिंनि जे एंट्रेंस जायो कलेजनि बेखौ होयो बे नो डाउट फायर इंजिनियरिंग ब्रांचखौ लानो हायो आरो दा बेयाव बिराद खम मानसिफोर थांनानै दङ जोंनि आसामनिफ्राय बा नर्थ ईस्टनिफ्राय सो बियो मोनसे मोजां ग्राउन्ड डिस्कवर खालामनो थाखाय आरो जोंनि नर्थ ईस्ट बा आसाम बा बर' जोंनि जे कमिउनिटि दङ बेयाव बांसिन आरो फायर इंजिनियार्स क्वालिफाई खालामनानै लाबोनो थाखाय खारन बेबो मोनसे जोंनि माने रोंथि जोंनि कमिउनिटिनि थाखाय आरो लोगोसे आङो बेखौबो होननो नाजायो कि फिमेल्सखौ बांसिन मटिभेट खालामनो नाजायो आं बे मिडियामनि थ्रुयै कि बेयो मोनसे बिराद चेलेन्जिं डमेन आरो जेला नोङो बे डमेनखौ पारसिउ खालामगोन नोङो नोंनि सिंजोंनो मोनसे बिराद माने प्राउड फिल जागोन कि नोङो एबा जि फिजिकली चेलेन्जिं सर्ट अफ ग्राउन्डआव दिनै मेल कलिग्सजों शोल्डर टु शोल्डर नोङो माने कन्ट्रिबिउट खालामनो हागासिनो बेबायदि फिजिकल चेलेन्जिं डमेनाव सो इन देट वे आई वुड लाइक टु इन्सपायर बा आई वुड लाइक टु कम्युनिकेट बेबायदि मोनसे ब्रान्च थायो आरो जेसेबां हायो बिसोरो फैनो नाजानो हायो आरो इन केस माबा मोनसे गाइडेन्स नांगौ आई एम अलवेज ओपन कमिउनिटिनि थाखाय बा जेसेबां हायो जोंनि माने इयुननि गथ'फोरनि थाखाय कि जुदि माबा मोनसे गाइडेन्स नांगौ बे ब्रान्चखौ फरायनो थाखाय मा खालामनांगौ मायाव थांनांगौ आई एम अलवेज ओपन फर देट थैंक यू